Pujano kulumpa joto media rokno hambai ma yafaro tei hastani lukurokno bo joto non kulumma yafaro जों दिनै अलागा दुइटा डिमान्ड तैनाय मियानि सिमिक अर प्रोटेस्ट खालाय दङ सिडिन डेमनस्ट्रेशन निलार के जों प्रतिबाद खालाय दङ जों म सरकारनि सामनो बिरोधिता खालाया जों प्रतिबाद से खालायो तामनि होनमाले जों अर नुगु दङ जतनो साइमन सिनि बिसामन नगर पंचायत खालायनो थांगोन सिनि एदिसे हाजे ना माने आबनो जाखारि रेदि सिनि कोनो आपत्ति करे तै चिकनसरा बिसिओ जे बीएसएफ कैम्प खालायनो नाय दंमोन आ जागा कोनो मते सिं बीएसएफ कैम्प ननि रैमानजा आ जागा बरकनि माने लुकरकनि कोथारो जनबहुल एलाकाओ एकटा मिलिटारि कैम्प आबो जों गसिना हारिमानजा अमाय कोनो परिस्थिति फायको अमाय कोनो युद्धकालीन परिस्थिति फायको जे आ जागा मिलिटारि कैम्प ननि नांनाय आबो सिनि बरक गकनि राबार बागान खालाय दंमोन आ राबार न कानि कानि आ जे जीविका निर्वाह खालाय दंमोन आ बागानो तानाय आरो कोनो मते जों बीएसएफ कैम्प खालायनो रिया तिनि सेकेंड डे जों अर निलार के प्रतिबाद खालाय दङ जों निलार के आदबो दंला प्रतिबाद जों तेरे सिनि आन्दोलन मुर तलाङि थांनाय जों बिरहतर থেকে बिरहतर तलां थानाय যতদিন পর্যন্ত সরকার সিনি কক খানায়া উনাय जोंनो तामने बनो जोंनो सिउरिया उय नंनि हानाया आ जागा बीएसएफ कैम्प खालायजागला खनि যতদিন পর্যন্ত रेयासाक जों सिनि आन्दोलन तेरे तलाङि थांनाय अ आन्दोलन जों तिनि निलारखा आसबि दंखनो जों तेरे अ आन्दोलन निलारखा तंगलाक सिनि आन्दोलननि रूप रेखा चेन जोंनि थानाय सोलायजागै थांनाय सरकारनो खोनारायनायनि बागै सिनि जा नांगौनि जों मा खालामनाय सिनि बरकनि हामग्रानि बागै लुकुरकनि हामग्रानि बागै जों जे खालायनो नांगौनि खालायनाय आबो जों प्रतिज्ञाबद्ध जों समायथाङै नखजाक ओंका ताकसाक जरा सिनि जरा रै थांपायचा जरा ताबुक आंबो बाक्सा अरा आसुगि दंलाय बरकनो बाहानि पायफेलाया हामबाय मारवो हाय बादेवा सिनि सोंबाय अरा फायनाय आसुगि सोंनो समर्थन खालाय थांपायचा सिनि तिप्रामथानि माइनरिटी सेलनि चेयरमैन मोहम्मद शाह आलम तेबिनि लगिसं तै तिनि सिनि चललाम ब्लक कमिटिनि प्रेसिडेंट बुद्ध देवर्मा बन्दिजिबो फायनाय अरा पब्रक खाय थांपायचा जोंनो समर्थन खालाय थांपायचा अमो हायनो जों सिनि खरकसा ताखुक जोंनो अ जागा आसुगि दंमोन नुगै जोंनो पैरक लाङि थांगा जोंनो खायरक जागैनाय अबा हायनो जों आमसुबा जों सानमानिया सिनो सभा जोंनो खालायनाय जों सेस पर्यन्त सभा खालाय थांनाय अर जों दिनै अर याखै रेखांके जों ता कायसा जागा सिनि एडिसिनि हा रमनाय अबा हाय गोबां जागा तेरे तलां थांनाय हायनि बागै जों अ जागा सिनो आन्दोलन जों सक्सेस खालायनाय सिनो हानो उदार खालायनो सिनो आन्दोलन मोथांनाय नै जों समायथाङै तिनि बाय सानलैंका नरक जसुंमानि प्रशासन केबो যোগাযোগ दा खालायके हनैने ना ताबुक पर्यन्त प्रशासन केबो যোগাযোগ खालायनो नैया खालायफेयाको जों जे अर प्रशासननि रेसपन्स माने आबन बागैबो आसुजा जों बरक रेसपन्स मिथिं रेसन जों कक साथों सायथों सिनि डिमान्ड बरक फुलफिल खालाय रखांके जों सिनि आन्दोलन रसायनो हानाय जों हायके जों आन्दोलन केबो बिरहतर থেকে बिरहतर कतर থেকে कतर जों केबो आन्दोलन खालाय थांना Sini kita mau ini ni, kalau mah NGO aja seperti apa itu, nol baik daftar gerak saja, nol program ini. ना बरक तो फायदा हिनी बो कक रिया को हमने जो खाले को खाले तो बरक जेकरा आमो तो वा दागा आईएलपीसी हिनी जे कमिटी खालाजाक जों केस फाइल खालाजन बागै बो थांनि दङ केस बो अलरेडी सिनि ड्राफ्टेड पाइसा आबो केस सम्भवत तिनिनि आं खबर ना हाबाय जको तिनि इंमानि कक दङ ताबो अर पाइकेनके पास्ताव पाइकेनके आबो तो बो कक खालाजाकना हायतनो जों सिनि सभा जों खालाय थांना अमके सियर जों तेरे खायगोन सिनि बरक ताबो अजराव खासिनार गियानकांके अदर भबिष्यत जों ते बतलां थांजाकनाय अमनो जों खासिना नांथा हास्टनि जत लुकुरकनो जों अमनो पजन मु दङ सिनि बेबाक दिगो जानि बिसि रगो सिनि मेप ब्लक जतनो रेडी खालाय तनानि बागै आं अरन থেকে কইहरो जों हायका फाटके যখন तलां थांनोगो जों आफरु सिनि खासि सिरिगो जों आफरो अनेकटा सिनि नारगमाय जों थांगो जेमन सिनि उदाहरण सिनि बिसरा मोनो आगे एडिसि बिलास तंगले ताबो
ग्राम पंचायत नि थांगा आबा के जों ते कताल के रनानि मुतुंया रनानि फाजिम थांगला कारण जों चिनि कक हा कामुं जुमुं कमाय थांगा जों ते इसा आबनो रिभाइव खालायति पेमेन्ट बुरु केन्द हा वासे कमाय थांगा के जों ते आबो फिरबुइ मानगला हा बारिया बरफ बारियो आनि बागै चिनि एडिसि एलाकानो जों प्रोटेक्ट खालामना राखबाय राज्य सरकार बो चिनि एडिसि एलाकानो बरफ रेसपेक्ट मारनाय गंनि जुरिडिक्सन न बरफ रेसपेक्ट रिनै मानना राखबाय अमनो कयमु जानि जानि हा जानि दंथों केबो केबो न हा रलायाखेनो जों शान्तिपूर्ण भाबे थाङै मानलायनाय चिनि त्रिपुरा हास्टेव सारिनि कयटा जरा रस जागोन जों दिल्ली फुंनि 11टानिसिम 5टा जरा जों अमा आसुगै तोंना चिनि रुब्लाखा पालटकजागै थांनाय आं साइडआव रुब्लाखा पालटकजागै थानाय गोरोब गोरोब चिना आन्दोलन जों हायखा आसुगै नै जों मिलारखौ बाथ्राय पर्यन्त जों आन्दोलन न सोलायलांनानै बाद दंनाय आबो बोसोर जरा थगै जों साइमेनया खाना बोसोरनि सिङाव बोसोर जरा टाइम आव खाना 11टानिसिम खानाबो 5टा जरा खानानि सानो केबो माजु फायानि बागै नरमि कोन कोन ना जों बाय मानुनान बागै लुकुरावनो तो आमदानि लुकुरावनो बो कयहरो कयजगो जरा टाइम मांखांजा जों जगाजग खालायनाय खालायमांसेनो दाव खानासिनि एमएलए टाइमला रक फायनाय मालाय फायनाय सिनो समर्थन खालामफैनाय जोंनि पिडब्लिउआरनि बुरै बदलबो बुमा बदलबो फायनाय खाना जोङो लगिरि फायनाय नि कग्रुजा बरंनो एडभान्स हामायाफोर जोंनो खाना लगिरि फायनाय नि कग्रुमानि बागै